जी मोनसे डिस्काशन आध्यात्मिक जी सरसा बेजों जिखिनि जोंहा ख्रिस्टान धोरोम सिबियारिफोरल' नङा गासैबो बेवहाय ओनसोलनि जोंहा जिखिनि रायजो राजाफोर दङ आरो जिखिनि युथ्सफोर दङ स्टुडेन्टसफोर दङ गोदान जेनेरेशननि जिखिनि जोंहा मेम्बार्सफोर दङ बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै गावबा गावनि जिउआव माखासे जिफोर जेंना नुजायो गावबा गावनि फेमिलियाव एबा सुबुं माहारिजों डिसिप्लिन भाबे गोरोबलायनानै रायजो जानायाव आवगायलांनायाव दैनन्दिन जिफोर जेंनाफोर नुजायो बेखौ बे सरसायाव जिरायनानै एबा बेवहाय खोनासंनानै जि मोनसे डिस्काशन बेवहाय गोबां लाब जायो होननानै आं मिजिंथिदों आरो बेजोंनो फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावाजासे एबा एन्टि ससियेल जेबो एक्टिभिटि खालामाजासे गोथों लामाजों गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों बिबिसिआ गोबां खामानि मावो बिथांमोना नट अनलि कनफारेन्स खुंनायल' नङा गुबुन गुबुन खामानिफोरखौबो बिथांमोना मावो थांनाय समावबो मावबोदों आरो फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ गोथों लामाजों दैदेनलांनायाव बिथांमोना अरायबो रल लागोन आं बेखौनो मिजिंथिदों थेंक इउ